क'क्राझार जिल्ला UPPL मीडिया सेलनि कन्वेनर अशोक गयारिया दुखुथिया नखरखौ मदद होदों। खोथा होनाय बायदि गंसे नखरनो न'नि थिंजों लोगोसे गंनै बिसिना जगायनायजों लोगोसे दरसे गामियाव औवानि दालां लुफुंना होदों क'क्राझार जिल्ला UPPL मीडिया सेलनि कन्वेनर अशोक गयारिया। बावैसो सान सिगां UPPLनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारिया देबोरगाव बियाबनि हलथुगाव BCDCनि सिङाव थानाय मिलनपुर गामिनि थागिबि सनिका ब्रह्मनि निखावरि दुखुथिया नखरनि थासारिखौ खौरां लाहैदोंमोन। दुखुथिया नखरा गब्लंनाय थिंनि न'आवनो गोलाव समनिफ्रायनो थानानै दुखुथिया जिउखौ बारहोगासिनो थानाय नखरनो थिं बायना न'खौ लुनानै होयो आरो गंनै बिसिना मुसारि जगायना होयो। बेजों लोगोसेनो सानजा दबिनजरा गामिनि रायजो राजाफोरा हान्थिग्रा गंसे औवानि दालांखौ लुफुंनानै होयो अशोक गयारिया। खुलुमबाय, आंनि मुङा श्रीमती सनिका ब्रह्म। आं मिलनपुर गामिनि अशोक गयारि सारा दा आंखौ जेबायदि खोथा होलांदोंमोन गावनि अनसुंथाइजों, आं दा बिराद मोजां मोनबाय। सारनि अनसुंथायाव आं गोजोननाय मोनबाय। दा बे सारा आंखौ होलांदों जे मा गावनि खोथा बुंलांनाय बायदिबा थिं न' लुनो थानो थाखाय थिं बान 3 होलांबाय आरो बिसना उन्दुनो थानो थाखाय बिसना गंनै होलांबाय आरो बेजों लोगोसे मुसारिबो होलांबाय। दा आं सारनि अननायाव बिराद रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरो सारनिसिमबो बिराद रोजा रोजा साबायखर थाथोंसै। आं दा नोंथांनि न'खराव फैदोंमोन? आंनि न'खरावनो फैदोंमोन। औ, आंनि दा बेबायदि न'खरनि हालोदाव नुलांबायना दुखुनांथाव न' थिं गब्लंनाय आरो जानाय थानाय जायगाफोरखौबो नुलांजोब्बाय। दा बेखौ गावनो बिखा गावनानै दामानि अनसुंथाइखौ होलांदों आरो सारा आंनो। न'खराव सोर दङ? न'खराव आंनो दा गार्जेन जानानै दङ। बिमा बिफा दङमोनब्लाबो बोराय बुरि जानायखाय दा आं गार्जेन, ओमफ्राय आं दा रान्दि जानानै दङ। आंनि हौवाया थैनानै थांबाय बोसोरनै जानोसै नैबे 21 थारिख नभेम्बर फैबा। दा ओमफ्राय आंहा फिसा 2 दङ, फिसा हिनजाव सासे फिसा हौवा सासे। दा बियो सासे देबोरगाव फरायो, फिसा हिनजावा क्लास 7आव आरो फिसा हौवाया फरायो चन्द्रपुर निउ हक आमगुरि गुदि फरायसालियाव थाखो 2 मोनबाय। दा बेजोंनो लोगोसे आरोबाव आंनिनो बिदानि फिसाजो रश्मि बसुमतारी, बिबो दा देबोरगाव HS फार्स्ट इयार कलेज फरायबाय आरो दा बिनिबो हालोदखौ नुनानै सारा अनसुंथाइखौ होलांदों। आं बिराद गोजोननाय थाबाय। न'खौ फोसाबनानै लानो हायाखैमोन? आङो सिगाङाव फोसाबनानै लानो हायाखैमोन न'खौ। बिदिनो थाखा फैसानि प्रब्लेम आरो जानायाबो जालांबाय थाबायना। बोसोरसेयावनो एखमबा सासे आरो बोसोरसेयावनो 2, बोसोरनैनि गेजेरावनो 3 मानसि गोमालांबाय नालाय। दा बेहाय आंनि हासबेन्डआबो हास्लाबासै आरोखि, गावखौबो नायनोबो आं जेबो राहा मोनासै। आं बे बिब' आरो बिबाजैनि लोमजानाय साजानाय बेमारिखौ नायनायाव आङो आंनि हौवाखौबो फोसाबनानै लानो हायाखैमोन आरो। उन्दुनो थाखाय मोजां बिसिना गैयामोन? गैयामोन, ओहो। औ, अशोक सारनि अननायाव आं माबाबाय आरो सुबिदाखौ मोनबाय आरो उन्दुनो थानो थाखाय। आंनि गोसोआवबो बिराद गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो रोजा रोजा साबायखर थाबाय। बेबायदिनो सारा बयखौबो अनसुंथाइ होनानै बिदिनो इयुनाव संसाराव बिराद जिउ गोलाव लावथोंसै आरोखि सारनि अननायाव। এটা ভাল ঘোষণা। বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান, এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান, ECG টেকনিচিয়ান, ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট, ডেণ্টেল হাইজিনিষ্ট, ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নামভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নামভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय। बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इनस्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबरेटरी टेक्निशियन, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन, ECG टेक्निशियन, फार्मासी एसिस्टेंट, डेन्टेल हाइजिनिस्ट, इमार्जेन्सि टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।